BSU निफ्राय ओंखारबोबाय क'क्राझार जिल्ला BSU नि भाइस प्रेसिडेन्ट डेभिड बसुमतारिया। खुलुमबाय। बे समाव स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। फिन आरोबाव BSU आरो बनसुनि गेदेर खहा। बे समाव BSU निफ्राय ओंखारबोबाय क'क्राझार जिल्ला BSU नि भाइस प्रेसिडेन्ट डेभिड बसुमतारिजों लोगोसे BSU आरो बनसुनि गोबां दैदेनगिरिफोरा। नंगौ, बे समाव BTCआव राजखान्थिनि दुंहाव थासारि। जेसेबांनो BTC बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो, एसेबांनो UPPL दोलोनि जयनिं हाबाफारियाबो सोलिगासिनो दं। UPPL लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मनि नुजाथिनायाव BSU आरो बनसुनि गोबां दैदेनगिरिफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। नंगौ, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जा मिशन आरो भिजनजों बानाय मेंनाय आरो थाद'नाय गैयाजासे हाबा मावगासिनो दं, बेखौ नुनानै गुबुन दोलोनि मावथि सोद्रोमा आरो गुबुन आफादनि सोद्रोमाफोरा जयेन जानायखौ जों गोबां नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो मैयानि मोनाबिलि समावबो BSU आरो बनसुनि सा 9 दैदेनगिरिफोरा प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव UPPL लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मनि नुजाथिनायाव जयेन जादों। जोंनि मेन उद्देश्य UPPL आव जयनिं जानाया बेनो। दिनै जों नुनो थांगासिनो बेखौ नोंथांमोना निउस रिपर्टारफोर नोंथांमोना निश्चय मिथिखायो। दिनै प्रमद बर' बिथाङा जाखिनि मिशन आरो भिजन लानानै बे खामानिखौ एक्टिभलि मावगासिनो, निश्चय नोंथांमोनाबो नुनो थांगासिनो। दिनै जोङो इउथ्सफोरनि बेला साख्रिनि बेलायावबो जोंहा प्रमद बर' सारा बयनोबो केपेबल पार्सनफोरनो बे साख्रि होनानै दङ। आरो फारसेथिं नायोब्ला जाखिनि डिपार्टमेन्ट दं, बे डिपार्टमेन्टनि थाखाय मोनफ्रोमबो इच एन्ड एभ्रि डिपार्टमेन्टआव प्रमद बर' बिथां सारा स्किल एन्ड डेभेलपमेन्ट मोनसे प्रग्राम लागासिनो दङ। हाग्रामा महिलानि फारसे नोंथाङा मा नुहराखै? हाग्रामा सार बिथांखौ बुंनो थाङोब्ला आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया। जास्ट मोनसे बाथ्राया बेनो, आंनि फुराना जेनेबा पार्टि BPF पार्टि, बेखौ आंहा बुंनांगौ खोथायानो बेनो, जोंनि फुराना BPF पार्टियाव बुंनो थाङोब्ला जोंहा सासेबो इन्टेलेक्चुयेल लिडार गैला। जायनि जाहोनाव जोंनि इउथ्सफ्रा एबा जोंनि ग्रासरुट लेभेलनि वार्कार्सफ्रा बयबो साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा वार्कार्सफ्रा जोंना गारजोबनानै दंजोबो। बुंनो थाङोब्ला दिनै जोंना इउथ्सफ्रा जाखिनि BPF आव दङ दा, बिसोरबो निस्सय दुखु मोननानै दं। बिसोरबो मानिबा ओरैबायदि जाय बै मोनसे टिमजों थाफानानै बिसोर खामानि मावो, बैफोर माने सा सारगां बिसोरो ग्रासरुट लेभेलखौ नायालासिनो बिसोरो बारहावा बायदि माने गोजौ थांबाय थायो। ओमफ्राय ओरै ग्रासरुट लेभेलाव दि मा जानानै दं मा जानानै गैया बेखौ बिसोर जेबो लांफानोबो रोङा बा बिसोर नायनोबो रोङा। दा बे बुस्थुआव बयबो जोङो गारजोबनानै दङ। आरो निस्सय आं बिसोरखौबो साजेस्ट खालामो, बिथांमोना जोंजों UPPL पार्टियाव सापर्ट खालामनो फैगोन। सिगाङाव मा आफादाव दंमोन? आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU नि भाइस प्रेसिडेन्टमोन। नोंथाङा ससियेल मिडियायाव मोनसे बायदि बिक्रम दैमारिजों नोंथाङा एसे गाज्रि मोनो, मा उद्देश्यआव गाज्रि मोनो? बिक्रम बर'आथ' सोर? बेथ' सासे भारा लाजानाय मानसिसो हाग्रामा सारजों। आरो बुंनो थाङोबा बिथाङा BPF आव जेबो मेम्बारशिप गैया। प्राइमारियावनो हक, ब्लकआवनो हक बा सेन्ट्रेलावनो हक, बे सासे भारा लाथ'जानाय मानसिसो बिक्रम दैमारिया। दिनैनि समाव आरो मा बुंबावनो लुगैयो नोंथाङा बिक्रम दैमारिखौ? बिक्रम दैमारिखौ मा बुंबावनो, बेखौथ' आंसो फेमास खालामनाय बायदि जादों। बे थानाय BTC इलेक्सनाव जोङो एक्टिभलि पार्टिसिपेट खालामगोन। जायनि थाखाय दा बे इलेक्सना खाथियाव फैगासिनो दङ। बेखौ नोजोर होयोब्ला जों एक्टिभलि जों पार्टिसिपेट खालामनाय जागोन आरोखि। दिनै नोंथांमोना जयेन जादों सेन्ट्रेल BSU आरो बनसुनिफ्राय मा बिबानाव दंमोन नोंथांमोना? जोङो अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो फर्मार जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट BSU नि भाइस प्रेसिडेन्ट, बेजों लोगोसे अर्गानाइजिं सेक्रेटारि सेन्ट्रेल BSU आरो फर्मार बनसु जेनेरेल सेक्रेटारि, जों ज' दिनैनि बे जयनिंआव फैनाय जादों।